लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमानि लाइ खुन्थियाखौ मैया गायसनबाय। लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमाया 2024 मायथाइनि फैगौ 29 आरो 30 डिसेम्बराव सिमुलगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सिमुलगुरि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। थिग बिदिनो मैया लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमानि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो लाइमोनफोरनि थाखाय इयुनखौ नायनानै थुनलाइयारि बादायलायनाय आरो गेलेमु आरो हारिमु बादायलायनाय हाबाफारिखौबो लागोन होननानै फोरमायथिदों बानजाय आफाद आरो लखिमपुर जिल्ला एबसुआ। बे समाव जोंनि खौरांगिरि गुथाल नार्जारिनि हेफाजाबजों मोनथिना लानि बे समाव बिथांमोना मा फोरमायदों आबुङै। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं दायो दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव। बेयावहाय फैगौ 29 आरो 30 डिसेम्बरावहाय बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेयावनो दिनै बे हाबाफारियावहाय लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। बेयावहाय लोगोसे लाइ खुन्थिया गायसननायजों लोगोसे बेयाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे बेयाव दङ आरसिनिनो जोंनि बिबानगिरि बिथांमोन। दा जोङो आरसिनि बिबानगिरि बिथांनाव सोंगोन दिनैनि बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव सोर सोरखौ बेयाव आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों, लोगोसे आरो बेखौ मानि थाखाय खुंनाय जादों फोरमायनो थाखाय खालामदों। खुलुमबाय, आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम चेनेलनिसिम आंनि खुलुमनाय थाबाय आरो साबायखर बावनाय जाबाय। बे सिमुलगुरि गेलेग्रा फोथाराव गिबि 34थि लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 29 आरो 30 2024 डिसेम्बराव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिनो दिनै जोङो गिबि लाइ खुन्थिया गायसननाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसननो थाखाय जोंनि सिमुलगुरिनिनो जयपुर गामिनि गुदि फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि मानगोनां हरकान्त बसुमतारी सारखौ जोङो बे लाइ खुन्थिया गायसननो थाखाय बिथांखौ हांख्रायना लाबोनाय जादों। आरो जोङो दायो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बेनिफ्राय आरो जोङो बे फैगौ 29 आरो 30 डिस्ट्रिक्ट कनफारेन्सआव जोङो बेहाय जोङो गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनाय लानाय जादों। बेयाव जाहाथे जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि गासै सुबुंफोरखौ बा गासै दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानानै बे खामानिखौ जाफुंसार होनायाव मदद होगोन होननानै गुरै खावलायनाय थाबाय। बिथाङा फोरमायबाय, आरसिनि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेयावहाय थुनलाइयारि बादायनाय लोगोसे आरो बेयावहाय गोबां गेलेनाय आरो लोगोसे हारिमु बादायलायनायखौ बिथांमोना लाफादों होननानै फोरमायदों। इयुनावहाय जोंनि फरायसुला बिथांमोनहा जौगानाय फारसे दावगालांनो हानायनि थाखाय आरो लोगोसे जोंजों दंबावो बेयावहाय बेयावनो हांख्रायनानै लाबोजानाय लाइ खुन्थिया गायसनगिरि बिथां दङ, बिथांजोंबो जोङो रायलायगोन। बिथाङा बेयावहाय लाइ खुन्थियाखौ गायसनफैनो मोननानै माबायदि गोजोननाय मोन्दों बेखौ फोरमायनानै थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, बड'लेण्ड बुब्लिनि साংবাদিক नोंथांमोन गासैनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै बे लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारियाव आं बिथांमोननि जा आसा बानसा गासैखौनो मिथिनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। बेवहाय बिथांमोननि जा साननाय हनाय बेफोर इसोर आफा बोराइ बाथौजों लोगोसे बिथांमोननि खामानिफोरा मोजाङै जाफुंगोन होननानै आसा फालिनाय जाबाय। गोजोन्थों। नंगौ, बिथाङा गोजोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे आंबो दिनै बे बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैबो रायजो राजा बिथांनिफ्राय आं बिदाय लानो सानबाय। गोजोन्थों।